Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय थाबाय। तो दायो आङो दंफैयो टावांनि टपआव माने बुद्धिस्ट टेम्पल। नोंथांमोना नायनो हागोन। तो नोंथांमोन बेनो जाबाय बुद्धिस्ट टेम्पल। टावांआव दं बे अरुणाचल प्रदेश। नोंथांमोना बिथिं नायनो हागोन। जोबोद समायना जायगाया। बे बुद्धिस्ट टेम्पल। बे बुद्धिस्ट स्टेचु आरोना मन्दिर इयो सिङाव मन्दिर दङ नैथिं। नै सैमाखौ मानियो बहुतनो बेयाव बेखौ स्टेचु बानायना दोनदों। नोंथांमोना नैथिं नाहरनो हागोन। नैबे गाहायथिं नाहर नोंथांमोन। नैबे गाहायथिं नाहर बे गासिबो माने टावां एरियानि बे टाउन आरोना। ओमफ्राय बै गोमो गोमो नुहुरनाया जाहैबाय मनेस्ट्रि। बेखौ आङो देखायगोन नोंथांमोननो मनेस्ट्रिखौ एसे उनाव। नोंथांमोना बुद्धिस्ट स्टेचुखौ नुखाबाय जानांगौ। बे उनथिंजायनियानो नैबेनो बुद्धिस्ट स्टेचुआ। तो आं दायो टाउनथिं थांगासिनो दङ। सोरबाफोर बेरायनो गोसोबा फैनो हागोन टावांआव। तो आं दायो नोंथांमोननो मन्दिर देखायगोन। माखासे टावांनि सिनारिफोर नायनो हागोन नोंथांमोना। जोबोद समायना जायगाया। गोजौथिं नाहरनो हागोन टपथिं। नैबेहाय माने एसे एनै बरफ दङ दायो। डिसेम्बर जानुवारियाव बांसिन जायो बरफा। दायो माने एसे खम आरोना। जोंना इउनिटआ नैबेनो नोंथांमोन। तो नोंथांमोन नायनानै लाबानो जाबाय। गोबां मोजां मोजां मुर्ति बानायना दोनदों बेयाव। सिनारिया जोबोद मोजां। सोरबाफोर बेरायनो गोसोबा फैनो हागोन। नैथिं नायबानो जाबाय। बेथिंबो मोजांथार जायगाया। नोंथांमोन जोबोद समायना बेबो मन्दिरानो टावांनि। ओरैबो नायनो हागोन नोंथांमोना। बिथिं नायनानै ला नोंथांमोना नै जायगाया जोबोद समायना। आरो नोंथांमोना टावांनि सैमा नायनोबा नै नोंथांमोना टावांनि सैमा नायबानो जाबाय। जोबोद खोमोना गोलाव गोलाव थायो टावांनिया। गुसु जायगायाव थायो नालाय बिसोरो नै। तो नोंथांमोन आं दायो गाहायथिं थांगासिनो दङ। टाउनाव थांगासिनो टाउनाव नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे। तो नोंथांमोन आं दायो गाहायाव थांगासिनो दङ। नायलांबाय थादो नोंथांमोना जायगाफोरखौ। जोबोद गोजौआव फैदोंमोन जोङो बुद्धिस्ट टेम्पोलाव गोजौआव। दा गाहायथिं थांगासिनो माने। नायलांबाय थादो नोंथांमोना जायगाफोरखौ। अक्सिजेन बिराद खम बेयाव। गुसु जायगा जोबोद गुसु। नोंसोरबो बेरायनो गोसोबा फैनो हागोन टावांआव नोंथांमोना। गाहायथिं नाहर नैबेखौ माने अल मार्केट होनना बुङो आरोना बियो। अरुणाचल प्रदेश टावां। एकदम जोङो माने टावां सिटियाव दङ दायो। गोजौथिं थाङोबा जोङो बर्डाराव थाङोबा चाइनानि लामाफोरखौ नुहुरो न'फोरखौ। जों दायो थांथ'वा एसे उनाव थांगोन। आसामावथ' दायो बिराद गरम खिन्थु आङो दायो बेयाव जेकेट गाननासो गिदिंगासिनो दङ। माने जेकेट गानाबा थानो हाया बेयाव गुसु। -18, 20 थाङो। नोंथांमोना बेरायनो गोसोब्ला सोरबाफोर फैबानो जाबाय टावांआव। खिन्थु दायो कर'नानि एसे टेस्ट खालामना फैनांगोन नोंथांमोना कभिड टेस्ट। मानो होनना बुङोबा बे रिपर्टखौ मोनबासो हाबोगोन आरोना। नैबे बिएसएनएल टावारनि अफिस बियो। जोबोद गिदिर गिदिर सेटेलाइट बायदि बानायनानै दोनदों। नै नायबानो जाबाय नोंथांमोना। बिएसएनएल बियो बिएसएनएल नेटवर्क बिनि अफिस नैबे। जोबोद गिदिर गिदिर बानायना दोनदों नै सेटेलाइट बायदि। हेलो गाइस, दायो आङो नै टावां टाउन मोनबाय। नोंथांमोननो देखायगासिनो आङो। नोंथांमोना टाउनखौबो नायनो हागोन। जोबोद गोजौआव थांदोंमोन आं। बै नै स्टेचुखौ नुदोंना? जोबोद गोजौआव थांदोंमोन। दायो गाहायथिं ओंखारबोबाय आरोना। देखायगासिनो नोंसिना टावां टाउनखौ। नायबाय थादो नोंथांमोना टावां टाउना बेनो। सुमुजों फैनो हागोन नोंथांमोना। सुमु लानानै तेजपुरनिफ्राय गाखोबोनांगोन। दिनै माने दा बेलासियावसो मानसि बारा जागोन। दायो दखानफ्रा खुलिजोबाखै। नायलांबाय थादो नोंथांमोन। नैबे टावां मेन टाउननि गेट आरोना। नैबेयो। बे माने गारि पार्किं अल मार्केट होनना बुङो बेखौ नोंथांमोन। दिनै माने बन्द' आरोना दिनै मंगलबार ना। दिनै बन्द'। गाबोन आं नोंसिनो मोजां खिथाफिनबावगोन। माने आं गाबोन नोंसिनो मनेस्ट्रि खिथागोन हो लोगोफोर। मनेस्ट्रि मन्दिर टावांनि जिथुनाखि बिसोरो बुद्धिस्टखौ मानियोना टावांनि मानसिफोरा। मम्फाफोर माने मम्फा आरोना बिसोरो। तो आङो देखायगोन नोंथांमोननो बिसोरो माखौ फुजियो। गाबोन देखायगोन आङो।
मन्दिरखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' नोंथांमोन जोङो आर्मि केन्टिनाव जों मोनसे बुस्थु लानो नागिरदों नोंथांमोना नायनो हागोन